Halo Sona. Hah? Mana? Aku nang lah. Hai, mana? फैसा थाखा गैयैखायनो गारनानै थांबाय आंखौ सैमाया साला सैमाया सानसे गोसोखांगोन नों आंखौबो आंनि थार मोजां मोननायखौ आंबासो बुजिगोन नों थार मोजां मोननायखौ Hei, मा जादोंलै आसोल मा गाबलाबायबाय दं नोंलाय मा गाबदों मानो गाबदों गोसो थोनाया गारबायलै आंखौ गोसो थोनाया गारबाय गोसो थोनाया गारदों फाग्ला मिनिथावनि मार खुसिनि दिनलै आंहालाय थार लोगोआ बिदि जायो नामा सोरबा लोगोनि दुखुखौ मिनिनाय खुसि जानाय मा लोगो नङा नों सासे आंनि लोगो नङा नों आंखौ मा सानो सान नाथाय आं नोंनि लोगो नोंहा गोसो थोनायजों गारजादों नोंहा दुखु जादों बेवहाय आंहा मालाबाबो दुखु जाफानो गोनां बाथ्रा गैया आंहा खुसिसो जानांगौ खुसि मानोना आं नोंनि गोसो थोनायखौ आंबो गोसो थोखायमायोमोन सिरि सिरि नोंखौ गोसो थोयो होननायखायसो आं सिरि सिरि दंबाय दंमोन नोंसा माला गारलायलाय जागोन आं बेखौसो नेबाय दंमोन दिनै बे समा जाबाय आंहा खुसि नोंहा थादोलै थैनाङा दे हले गारजानानै आं थांनोसै आं बेखौ देबार प्रप'ज मारिहैनोसै आं बेखौ नों थादोथो थैनो नाङा आं फैबाय दं दसे उनाव दे थां दायो सिमला बाजारनिफ्राय फैनायाव सेरेब बथलसे लाना फैफादो दे जागोन दे लाबगोन खामानिया जाबा मा बथलसेल' 10 बथल लाबोना होफैगोन आं नोंनो सानफ्रोमबो नोङो बेखौ बावगारनांगोन ना आंजों गोसो थोलायलायबा नों बेखौ बावगारनांगोन ना मासि हारामि लोगोलै आंनियालाय जारलासो जागोन सोर माबायदि मा मानसि आं हमनो हाया